गासिबो हाबा जाजोबनायनि हिनजावफोर गोजाला एसे उसुबिदा साहस गैया मोनो ना माथो आब' खुलुमबाय लोगोफोर आरोबाव आं दिनैहाय नुजाफैदों नैबे मोनसे जायगायाव नोंथांमोना नुदों आंनि उनावहाय बे लारि आइजोफोरखौ नोंथांमोना नुबाय नुनानै नोंथांमोना बुजिखाबाय दा नैबे जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैलामैला VCDC नि लालबिति होननाय जायगानि नैबे बिथांमोना जाहैबाय नैबे आइजोफोरा खौसे जानानै ग्रुप एबा हानजा मोनसे दानानै लाबाय जायनि मुङानो जादों लालबिति उदांस्रि ओंखाम खुरग्रा हानजा दा जिखुनु जायगाफ्रावनो थांनानैहाय खामानि मावनानै होनो थाखाय बिथांमोना थाम-थिम जाबाय दा नोंथांमोना नायनो हागोन नैबे बिथांमोनानो जाहैबाय नै लालबिति उदांस्रि ओंखाम खुरग्रा हानजा नै दा बिथांमोना जाहैबाय साबसे जाखो होनदोंमोनलाय ग्रुपआव जोङो 33 जन दङ 33 जन ग्रुप बिथांमोना दङनो बे हानजानिनो बिथांमोननि दैदेनगिरिफोर नैबे जाहैबाय मेनेजार बिथांमोना साथाम दङ नैबे आब'आ जाहैबाय आफादगिरि नैबे आब' खुनजुला नार्जारिया जाहैबाय आफादगिरि ओमफ्राय नैबेवहाय मबेमोनलाय नैबे जाहैबाय माने केसियार ने रां दोनथुमगिरि माने नैबे माने हिसाब खिथाबाव बिराद थिग जानो हागौ नैबे बेवाइफोरा ओमफ्राय मा नाम होनदोंमोन सनामनबि नार्जारि नैबे जाहैबाय सेक्रेटारि ने मा नाम रनेला नार्जारि ओमफ्राय नोंसिनि मावनाया ओंखाम खुरनायल' नामा जोङो मावनाया जोंनि ओंखाम खुरनाय ओमफ्राय बेबायदिनो टेबोल साफाय खालामनाय ओमफ्राय जोङो अनेकथा प्रग्रामाव थांगोन सोरनिबा हाबायाव थांगोन बर्थडे पार्टिफ्राव थांगोन ओमफ्राय गिर्जा फोथारनाय बेबायदिनो जुबुलि खुंनाय बे गासैबो प्रग्रामावहाय लेंहरनोला जों थांगोन आरो दा नोंथांमोना खोनाबाय दा जिखुनु हाबाफारियाव बिथांमोना थांनो थाखाय राजि जेन'बा जानाय लोंनायावनि ओंखाम खुरनाय साहा लुनाय बायदि बायदि जिखुनु हाबाफारियाव बिथांमोना थांनो थाखाय रेडि दा नोंथांमोना बिथांमोनखौ हांख्रायनो हागोन दा स्क्रिनाव मबाइल नाम्बारा दंबाय थाखायो बेनिफ्राय नैबे सासे नोंथांमोना नुनो मोनदों हौवा मानसि दा बिथाङा जाहैबाय मा होनो मेनेजार ना मेनेजार बायदि बिथांमोना माने हेफाजाब होग्रा आरो बेजों लोगोसे सानै हौवाफोर दंबावोनो नैबे बिथांनि नामानो जाहैबाय सेमियन नार्जारि ओमफ्राय गुबुन सोर दंबावो लोगोसे सानै दंबावो रतन नार्जारि आरो रमेश नार्जारि बिदिनो जों बे ओंखाम खुरग्रा हानजाखौहाय हेफाजाब खालामलांनो थाखाय जोङो मेनेजार हिसाबै गसंनाय जादों जोबोद मोजां दा बिथांमोना हेफाजाब होनो थाखाय हौवाफोरखौबो साथाम दोननानै लादों दा बिथांमोनखौनो नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन माने हिनजावफोर गोजाला एसे उसुबिदा साहस गैया मोनो ना माथो आब' दा जिखुनु जायगायाव बिथांमोना थांनो थाखाय रेडिखा ओरैबो नै सिरि दं खिन्थु बिथांमोना मावनायाव बिराद आखा फाखा जागोन नोंथांमोना नाय दा बर' आइजोफोराथ' गासैबो हाबा जाजोबनायनि गासैबो हाबा जाजोबनायनिखा जाहैबाय माने आइजोफोर माने हाबा जाजोबनायनि माने फ्राय बयबो आखा फाखाखा माने बयबो ओंखाम संग्रा न'आवहाय माने आखा फाखायै जिखुनु ओंख्रिखौ संनो हाग्राखा माने माबायदि खुरनांगौ आलासिखौ माबायदि सिबिनांगौ बिथांमोना आखा फाखाखा जाहैबाय जोंनि बर' आइजोफोर ओमफ्राय बिथांमोननि इउनिफर्म नायनानै लादो नै मा होनो बेखौहाय ड्रेसा नोंसिनिया जोंनि ड्रेसा अरेन्ज कालारनि दख'नाया बर'आव मा होनो अरेन्जखौहाय खमला गाबनि जाहैबाय आगरना गोमोनि ओमफ्राय जानजियाव खानाया गोथां ओमफ्राय गोमोनि आगर थारमाने बेबायदिनो समायना रमायना माने बर' आइजोफोरा नैबे इउनिफर्मजों बिथांमोननि हानजाया नैबे इउनिफर्मजों ओंखारनानैहाय माने खुरनानै होगोन दा खामानि मावनाय समावबो बेनो नोंसिनि ड्रेसा बेनो जाखागोन बेजों लोगोसे जोङो ओंखाम खुरनाय समावहाय जोङो थाङोब्ला जोङो खर'आवहायबो जोङो थफि हमनाय जागोन ओमफ्राय जोङो बे ड्रेसखौनो गानलांगोन आखायावबो जोङो गानगोन ओमफ्राय जोङो ओंखाम खुरनाय समावहाय गानग्रा जोङो बेबायदि गस्ला सुहोनानै लानाय जागोन आरो जोङो मास्कबो होनाय जागोन मास्कबो लागोन दा जानाय लोंनायाव जोंनोहाय निट एन्ड क्लिन एबा साफा जोंनो नांगौ साखोन सिखोन दा बेनिखायनो बिथांमोना खोन्थाबाय बिथांमोना मा ड्रेसखौ गाननानैहाय बिथांमोना खामानिखौ मावनो ओंखारगोन खुलुमबाय गिबियावनो आङो आदा सोमदोन इउटुबारखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोंनि बे लालबिति उदांस्रि गोदानै ग्रुप दानायावहाय जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आङो आदाखौहाय हामबाय होननायजों बरायनानै गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जासिगोन बरायनाय बर' आइजोफोरजोंल' बरायजानो मोन्दों आङो जेरावबो दे हामबायसै दा आङो फंनैसोल' बिबुंथि लाखिनो सानदों जेसेबांनाखि आदा सोमदोननि
चेनेलखौ नायग्रा आदा सोमदोननि भिउवार्स नोंथांमोन आङो बेखिनिखौनो खावलायनो सानदों। दा जोंनि गोदानै दानाय ग्रुपखौहाय अननानै जाहाथे जोंखौहाय हेफाजाब होयो। बबेबा हाबाफोर जायोब्ला सेमिनारफोर जायोब्ला जाहाथे जोंखौहाय हांख्रायहरो। बे होखाजानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन हरनानै जाहाथे जोंखौहाय लिंहरो। जोङो जेरावबो थांगोन, जोङो जेरावबो ना खालामनाय नङा, गासैबो खामानिखौनो जोङो मावजोबगोन आरो। हामबायसै, आंनि बुंनांगौआ एसेनोसै। दा बिथांमोनाथ' जेरावबो थांनो थाखाय रेडियानो जाहैबाय नै बेबायदि ड्रेसजों थांखागोन जाहैबाय। जायफोरनि बिहामजो लायहांहां जानानै दं, फ्राय नोंथांमोना नायनानै लाखादो कन्टेक्ट नाम्बारखौ। ओमफ्राय बेसेनखौ माबायदि लागोन? जोङो बेसेनखौहाय हाबा नायै हाबा जोङो लानाय जागोन आरो। हाबा नायै हाबा। दा बेबायदिनो हाबा नायै हाबा दामखौ एडजास्ट खालामनो हागोन। दा बिथांमोनखौहाय नोंथांमोना माने लेंहरनो हागोन आरो। दा जोबनायाव आंनिफ्रायबो बुंनांगौआ बेनो लोगोफोर, दा नोंथांमोना दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो बर' आइजोफोरखौ खौसे जानानै बेबायदि हानजा दानानै लानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो नैबे बिथांमोनाबो दानानै लाबाय दिनैनि दिनाव। नै बेफोरबायदि हानजाखौ जोङो माने लेंहरलायनानै जेन बेफोरबायदि हानजाखौ जेन जों हेफाजाब होयो आरो बिथांमोननि न'खरफोराव एबा बिथांमोननि न'खर खुंनायाव एसेब्लाबो हेफाजाब जागोन।